मोनब्लाबो बिथांमोना बिजेपिया देरहानायनि खुनु अंख गैया बा बेबायदि 12-13 हाजार माने भटआ जेबो थांजोबगोन जोङो बेखौ बुंनो हाया। खारन दिनै जों जे परिबेस नुदों जोंनि राजबंशीनिफ्राय लानानै आदिबासी मुस्लिम राभा नेपालि जोंनाव जेसेबां जातिफोर दङ बेवहाय दैदेनगिरि हिसाबै बिबानगिरि हिसाबै जोंनि पार्टियाव खामानि मावदों। खुनु मोनसे कन्डिशन गैया, जोङो एखेबारे बयबो लोब लोब ओंखारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ। दा दिनैनि थारिखआव दतमा समस्तियाव जोंनि इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा बिराद मोजां भटआवहाय बिराद बुरजा मार्जिनावहाय देरहालांनो थांगासिनो दङ आरोखि। बेयावनो बड'लेण्डनि ओनसोलनि गासै हारि धोरोमारि सुबुंफोरनो गोसो गोरबोनि गाहाम हामलायनायजों लोगोसे इउपिपिएल दोलोनि जानानै खुलुमनाय सिबिनायखौ जासिग्रोबाय। दा दिनै इउपिपिएल हान्जाया बा जोंनि बिजनारि दैदेनगिरि प्रमद बर'नि दैदेननाय इउपिपिएल हान्जाया थांनाय 5 बोसोराव जोङो सोलायनायनि मोनसे स्ल'गानजों सरकार दाखांनायनि उनाव बा सोलायनायनि मोनसे सरकार सालायखांनायनि उनाव दिनै जोंनि इलेक्सननि प्रक्रिया बायदियै फिन बिटिसि हालामाव फैगौ 22 सेप्तेम्बराव जोंनि बिटिसिनि 2025निफ्राय 2030सिम 5 बोसोरनि थाखाय गोदान सरकार जे सायख'नायनि जे प्रक्रिया बेयो सोलिगासिनो दङ। जोङो बिटिसि ओनसोलनि बा बड'लेण्ड ओनसोलनि रायजो राजाफोरनि गांनाय उखैनाय लुबैनाय हास्थायनाय जौगानायखौ सुफुंनो थाखाय दाजानाय मोनसे राजनिति हान्जा हिसाबै इउपिपिएल हिसाबै गासै 40टा जोंनि बिटिसिनि जे समस्तिफोर बेवहाय मैखोमै बाहागो लानो थाखाय ओंखारदों। दा जोङो थांनाय 7 मास सिगांनिफ्रायनो जोंनि संगठनिक बा पार्टिनि जे माने लेभेलाव खामानि मावनांगौ दङ जों बेखौ कन्टिनिउ लाबोबाय थाखादों। दा बेनि थाखायनो जोङो नैबे बिसायख'थियाव बाहागो लानाया जोंनि थाखाय बिराद माने सिस्टेमेटिकेलि पार्टि हिसाबै सिस्टेमेटिकेलि अथेन्टिकेलि डाटा बेस जोङो हिसाबै बाहागो लादों। दा जेखिनि परिबेस जोङो नुनो मोनदों बा थांनाय 5 बोसोराव जेरैबायदि नुबाय दिनै गोबां माने जोंनि सानसुमैफोरा बुंसोलायदों जे प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल सरकारा नैबे 5 बोसोराव माने जेरैबायदि मिशन आरो भिजनाव खामानि मावदों बा जेरैबायदि मोनसे दिनै जागायदों दा बे खामानिया 50 बोसोर सिगांनि बा 40 बोसोर सिगां आवगायनानै थाबाय। गुबुन दैदेनगिरिफोरा फैनानै गाबोन प्रमद बर'नि जायगाखौ लाफैनांगौबा बा बेवहाय सोरबा गुबुन हान्जाया फैनानै बिटिसिखौ सालायफैनांगौब्ला माने बिथांमोननो दिनै जे मोनसे मिशन भिजन जागायबाय बेसिम थांनो बिसिम सौहैनो थाखायनो हयथ' 40-50 बोसोर बिदि सम नांगोन होननानै बुंसोलायदों। दा ओंखायनो जोंनि थाखाय गासैबो समस्तियाव जे बिसायख'थि जागोन बेवहाय जोङो मोनसे मोजां रिजाल्ट खालामगोन आरो बिनि थाखाय जोङो 8 नं दतमा बिटिसि बियाबनि थाखाय जोङो खुब माने खाफाल गोनां होननानै बुंनांगोन आरो जोङो भाग्यबान होननानै बुंनांगोन। दिनै जोंनि नैबे समस्तियाव जोंनि नैबे बियाबावहाय जोङो इउपिपिएल दोलोनिनो मानगोनां आफादगिरि प्रमद बर' बिथांखौनो जोङो मोननो हादों। दा बेखायनो दिनै दतमानि गासै 53,000 भटार्स रायजो राजाफोरा बेवहाय खुनु माने धोरोम बेबायदि पार्टि बासियालासे जोंनि जे बिजाथि प्रमद बर' बिथांखौ देरहा होनो थाखाय खालिबोल' बिसायख'थिया माब्ला फैयो बेखौ नेनानै दङ। दा एसे साबसिनै बुजिनो हानायनि थाखाय आङो जोंनि दतमा समस्तिनि जे भटनि जे पेटार्न बेखौ आङो एसे फोरमायनो लुबैदों। दा बेवहाय जोंनियाव गासै 53,000 भट दङ। 53,000नि गेजेराव बर' भटानो 27,500 दङ। मुस्लिम भटा जोंनियाव 9,500 दङ। राजबंशीया 9,000 दङ। बिदिनो गुबुन गुबुन गासै बेबायदि दङ आरोखि गासै 53,000 दङ। दानिया नायदो बेवहाय जोङो बिपिएफ बा नांगोलखौ लानानै जोंहा इसेबां माथा मारिनांगौ गैला बा बिसोरनि बागै जोंहा साननांगौ गैला। दतमा समस्तिल' नङा गासै माने अभारअल 40टा समस्तियाव दिनै बिपिएफनि नांगोलनि अबस्थाया जोबोद गाज्रि जोङो बेखौ नुदों। बिथांमोना 4-मोनबासोल' सिट देरहायोब्लाबो बेवहाय आसरित जानांगौ जोङो दङ होननानै सानाखै। दा बेबायदि दा जोंनि समस्तियाव जोंजों खुनु बिपिएफआनो जा बिजेपियानो जा बा गुबुन दोलोआनो जा कन्टेस्टआव फैनाय नङा आरोखि। खमसे खम जोङो बेबायदिनो 6-7 हाजार बारा भट लानानै जोंनि समस्तियाव देरहानो थांगासिनो दङ। दा बिजेपि हिसाबै जोंनियाव एसे बिथाङा बिजेपिनि जाय बिजाथि बिथाङा गोबां बिदि धोनि थाखा फैसा गोनांखाय
जोंनि रायजो राजाफोरखौ थाखा फैसा होनायनि गेजेरजों थाखा फैसाजों बायनानै इलेक्सन देरहानो थाखाय बिथांमोना सेस्था खालामदों नाजादों किन्तु दिनैनि समाव बे 21st सेन्चुरियाव दिनैनि जुगाव थाखा फैसायानो जे गासिबो बा जोंनि रायजो राजाफोरखौ इलेक्सननि समाव थाखा होनायनि गेजेरजों देरहानो हागोन जोङो बेखौ नुवा खारन 2021 बिथाङा जोंनि बे समस्तियाव MLA इलेक्सनाव बिथाङा गेलेदोंमोन दा बैबायदि माखासे एसेबां थाखा फैसा बाहायसेयावबो देरहानो हाखायाखै दा एबारावबो बिदिनो जानानै थांगासिनो दङ आरो बिजेपि हिसाबै दिनै जों बर' मानसिफोरा बिजेपिखौ एक्सेप्ट खालामनायनि बा सोरबा कंग्रेसखौ एक्सेप्ट खालामनायनि खुनु बेवहाय प्रश्न फैया खारन दिनै जोङो जे बिटिसिखौ मोननो हादों बे बिटिसिखौ जोंनि रिजिनेल जे पार्टि बियो UPPLआनो जा बा BPFआनो जा जायहा 35 लाख जोंनि जनसंख्या रायजो राजाफोरजों दाजानाय जोंनि लकेलनि जे आनसलिक दल बेनो सालायनांगोन बेवहाय सोरबा बिजेपि कंग्रेसआ सालायहोफैनायनि बा बिथांमोनखौ बाहाय लाबोनायनि खुनु मोनसे बेबायदि सोंथियानो फैया आरोखि दा बेबायदि दा जोंनियाव ओंखायनो बेवहाय बर' मानसिफोरा खुब बेसि जायफोरा दिनै पार्टिनि हार्डकोर वार्कारफोर बिजेपिनि बिथांमोना भट होगोन 2 नाम्बाराव मुस्लिमाथ' होखाया दा बर'जों मुस्लिमजों जों गासै 37,000 सामथिं दङ दा बे मोननै जाथिया भट होआ मानि बा बेनि भटखौ मोना मानि गुबुन पार्टिया बेवहाय जेबो खामानि गैया दा बाखि राजबंसिनिफ्राय लानानै गुबुन गुबुन बिदिनो 15,500 भट थायो 15,500 15,500 फल जाया 12,000 13,000 फल जागोन दा बेखौ गथा मोनब्लाबो बिथांमोना बिजेपिया देरहानायनि खुनु अंख गैया बा बेबायदि 12-13,000 माने भटआ जेबो थांजोबगोन जोङो बेखौ बुंनो हाया खारन दिनै जों जे परिबेस नुदों जोंनि राजबंसिनिफ्राय लानानै आदिबासि मुस्लिम राभा नेपालि जोंनाव जेसेबां जाथिफोर दङ बेवहाय दैदेनगिरि हिसाबै बिबानगिरि हिसाबै जोंनि पार्टियाव खामानि मावदों खुनु मोनसे कन्डिसन गैया जोङो एखेबारे बयबो लोब लोब ओंखारनानै जोङो खामानिखौ मावगासिनो दङ दा दिनैनि तारिखआव दतमा समस्तियाव जोंनि UPPLनि बिजाथि कमल बर' बिथाङा बिराद मोजां भटआवहाय बिराद बुरजा मार्जिनावहाय देरहालांनो थांगासिनो दङ आरोखि